खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। अख्रां सायाव हेलिकप्टारनि इन्जिन गाज्रि जयन्त मल्ल बरुवाया खुनुरुखुमै जिउ रैखा। इजराइला बम्बारमेन्टखौ बन्द खालामोब्ला हामासआ लांखारनाय गासैखौबो हगारफिननो राजि। PMAY न' लुफुंनायाव हेराफेरि जानायनि मानिकपुर ब्लकनि भिडिअ'आ सस्पेन्ड जाबाय। खुंगा 51थि माइनाव खेराइ फोरबो फालिथाया खासुमारि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। खुनुरुखुमै जिउ रैखा आसामनि केबिनेट मन्त्री जयन्त मल्ल बरुवा गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाय जानायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा मोन्दों जयन्त मल्ल बरुवाया। जयन्त मल्ल बरुवानि हेलिकप्टारा अख्रां सायावनो इन्जिन गाज्रि जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया मानकासारनिफ्राय हेलिकप्टारजों फैबाय थानाय समावनो अख्रां सायाव इन्जिना जेंना नुजायो। जाउनाव बरजार उरां गाथोनाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जायो। मानकासारनिफ्राय थोंजों खानापारायाव थांनायनि बाथ्रामोन, नाथाय अख्रां सायावनो इन्जिनाव हरखाब जेंना नुजानायनि थाखाय बरजार उरां गाथोनाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनाङो। मानकासाराव अरुणोदयनि कार्ड राननानै फैफिनदोंमोन जयन्त मल्ल बरुवाया। मख'नो गोनांदि इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जानायाव गुबुन माखासे उरांफोरनि थाखाय जेंना नुजाथिदों। टेक अफनि थाखाय थियारि जानाय उरांफोरनि समफारिखौ सोलाय-सोल' खालामनो गोनां जादों। बेनि अनगायैबो माखासे उराङा अख्रां सायावनो बिरथिंनानै थानो गोनां जादों। बबेखानि जोबनायाव जेबो रोखोमनि खैफोद गैयालासे हेलिकप्टारनिफ्राय ओंखारनो हायो जयन्त मल्ल बरुवाया। 10 सान बारलांनायनि उनाव हामास थिउरियाफोरा गिखांनाय फैदों इजराइल आर्मिनि गोहोखौ नुनानै। सोलिफु दाननि थांनाय 2 अक्ट'बरखालि हामास थिउरियाफोरा इजराइलनि सा 150 सुबुंखौ लांखारनायफोरखौ हगारफिननो राजि जाबाय हामासआ। नाथाय इजराइलनि आर्मि एबा IDFआ गाजायाव बम्बारमेन्ट खालामनाय एबा गाग्लोबनायफोरखौ बन्द खालामनांगोन होननानै बुंदों। बुधबारखालि मोनसे भिडिअ'नि जोहै हामासनि सासे मानसिया फोरमायथिदों। मख'नो गोनांदि हामास थिउरियाफोरनि गोरोन्थिनि थाखायनो फिलिस्टाइननि गाजा नोगोरा थेर-बेथेर जालांबाय आरो आथिखालाव जोबस्रांनायनि लामायाव सौफैबाय। बेनिखायनो फिलिस्टाइननि सुबुंफोरा हामासनि सायावनो नाराज जादों। बेफोरखौ नोजोर होनानै हामासआ गुरुं जानायखौ नोजोर गोग्लैदों। बङाइगाव जिल्लानि मानिकपुर खोन्दो जौगाखांनि भिडिअ' एबा खोन्दो जौगा मावख'गिरि मन्जुश्री कचआ जाख्ल'नायनि दायाव सासपेन्ड जाबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मानिकपुर ब्लकआव प्रधान मन्त्री आवास योजना एबा PMAY न' होनायाव माखासे अनियम एबा जाख्ल'नाय सोलिदोंमोन। मानो होनोब्ला सिगाङाव लुखानाय न'खौनो फट'ल' खेबनानै गोबां मुलाम्फागिरिफोरा दिन्थिदोंमोन आरो खायफानिया न'खौनो लुवाखैमोन। अब्लाबो लुखांनायनि दिन्थिदोंमोन अफिस रेकर्डफोराव। बेनिनो फोरमान मोननायाव आसाम सोरखारनि PNRD बिफाना सासपेन्ड खालामदों भिडिअ' मन्जुश्री कचखौ। बाक्सानि खासुमारि गेलेग्रा फोथाराव खासुमारि जामगुरि बाथौ सिबिसालियाव खुंगा 51थि से खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। फुंबिलिनि समाव बाथौ थानसालिनि लांगोना बेखेवनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, सायनासालिनि दरखं बेखेवनाय आरो सायनासालि बेखेवनाय बायदि हाबाफारिया मावफुंजायो। दिनै 19 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 22 अक्ट'बरसिम 4 साननि हाबाफारिजों खुंफुंजागोन खासुमारि गेलेग्रा फोथाराव से खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाया। जामगुरि खासुमारि खुंफुं आफादा 3 सानखौ मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों आरो जोबथा सानाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन उदालगुरि जिल्लानि अनजालि सना बसुमतारी, बाक्सा जिल्लानि लैथोमा बसुमतारी, पवन सिंह बसुमतारीया। दिनै फुंबिलिनि समाव बाथौ थारनाय, खेराइ मोसानाय बायदि हाबाफारिनिफ्राय जागायनानै सायनासालि बेखेवनाय बायदि रोखोमनि हाबाफारिया मावफुंजायो। से खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाय खुंफुंनाय हाबाफारियाव दोलै नोगोरै बयखौबो बाहागो लाफैगोनखौ मिजिंथिहरदों बानजाय आफादनिफ्राय। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।